संसाराव गोजोन सुदेम पाराबारलां थोङापा ओ बंगसाय ओ बंगसाय जिहेतु फुरदाना दैमारिनि थैनाय सान फालिबाय मुंख्लं नखरफोरनि थाखाय दायो माने खामानिफोरा माबायदि दिनै पानेरि दख'रानि सिङाव थानाय सिमलिगुरि गामियाव जोनोम मोननाय आरो मोनसे समनि दरं जिल्ला एबसुनि आफादगिरि फुरदाना दैमारि बिथांनि मुंख्लं सान बा थैनाय सान आरो दिनै बे 19 एप्रिल 1992 मायथाइयाव बिथाङा दरं जिल्ला एबसुनि आफादगिरि जाना थानाय समाव अबथिराय मोनसे थासारियाव बा मोनसे जाथायनि गेजेरजों बिथाङा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन आरो दिनै बिथांखौ जोङो बेयाव गोसोखांनानै बिबार बावनाय आरो बिथांखौ जों गोसोखांनाय बिथांनि आदर्श आरो जिखिनि मावलांनाय बर' हारिनि थाखाय बे समाव जिहेतु बड'लेण्ड सोमावसारनायनि मोनसे दुंदुं हाव हाव थासारिमोन आरो बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायनि बे समाव दरं जिल्ला एबसुनि आफादगिरिनि बिबानखौ लानानै जेरैबायदि मैखोम मेंनाय गैयै गिनाय गैयाजासे खामानि मावदोंमोन बे थासारिफोरखौ दिनै इयुन जोलैनो जोङो खिन्थानांगोन आरो बिथांमोननि हाबा मावनायनि थाखायनो दिनै जोङो 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्तिखौ मोननो हादों आरो दिनै 2020 मायथाइयाव बे बिटिआर सुक्ति मोनफैनायनि थासारिखौ जोङो मोननो हादों प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी जि जोंहा एबसु एनडिएफबिनि इउबिपिअनि जथाय जि मोनसे सुक्ति बे थासारिखौ जोङो मोनफैनो हादों होननानै आं सानो आरो बर' हारिनि सोमावसारनायनि जारिमिनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्लानि दख'रानि मिरुनि बिबानगिरिफोरनि बा बै समनि बिएलटिनि आरो माने एनडिएफबिनि माने जोंनि दैदेनगिरि मावथिफोरनि बयनिबो बिहोमा दङ दा बेखायनो बिथांनि हाबा मावलांनाय जिखिनि आदर्श आरो माने खान्थि बे जाहाथे अराय गोथां जानानै थायो आरो बर' हारियाव इयुन जोलैनो जों बेखौ खिन्थालांनो हायो आरो बेखायनो जोङो बेयाव दिनै बिथांखौ गोसोखांदों कर'ना भाइरास कभिड-19नि थाखाय जों हाबाफारिखौ एसे फिसायै जों खालामदों आरो बोसोरनैनि उनाव बिथांनि बे मुंख्लं साननि 25थि माने बोसोर जागोन बा सिलभार जुबिलि जागोन बे हाबाफारिखौ जोङो साबसिन हामसिन खालामनो थाखाय जिल्ला आफादा थांखि लादों आरो बेयाव बिथांनि जि गोसोखांथि दङ जि समाधि दङ बे जायगाखौ आपग्रेड खालामनायनि थाखाय जौगाहोनांगौनि थाखाय समायना रमायना खालामनांगौनि थाखाय बा थुलुंगानि मोनसे थिलि खालामनांगौनि थाखाय सरकारनिफ्राय आथिखालनि प्रमद बर' बा गोदान सरकारनिफ्राय जिखिनि माने हेफाजाब होनांगौ बा मदद होनांगौ बिनि थाखाय जिल्ला आफादा सरकारजों सावरायगोन आरो गुबुन गुबुन जोंहा मुंख्लं बिथांमोनबो दङ बालिराम बर' देबनाथ बसुमतारी बा गोबां जिल्लायाव गोबां दख'रायाव बेबायदि दङ जोङो बे थावनिफोरखौ मोजाङै साबसिन हामसिन जोङो खालामनांगोन बिनि अनगायैबो मुंख्लं नखरफोरनो जि राङारि अनसुंथाइ होनाय एक्सक्रेसिया बे अलरेडि दानि गोदान सरकारजों बे इनिसियेटिभ लाजाबाय आरो मोन 40 नखरनो अमित शाह हम मिनिस्टारनि प्रेजेन्सआव अनसुंथाइखौ होनाय जाबाय जिखिनि दङ फैबाय थानाय समाव प्राय 5,000निबो बारा जिखिनि मुंख्लंफोर दङ बिथांमोननि मुङाव 5 लाख करि जि रां होनांगौ सुक्तिनि स्पिरिट मथे बियो होनाय जागोन आरो बे हाबाफारिखौ नैबे कड अफ कन्डाक्ट जोबनायनि उनाव गोदान सरकार फैनायनि उनाव बाजेटआव लानायनि उनाव बे गासैबो हाबाफारिया मावफुंजागोन दा बेखायनो आङो खावलायनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मुंख्लंफोरनि थाखाय जिखिनि हाबा मावनांगौ हाबाफारि लानांगौ जों मालाबाबो खम खालामनाय नङा आरो दिनैनि बे सानाव फुरदाना दैमारिनि सोरगोआरि जिउआ आलो गोजोनै सोरगोआव थायो आरो नखरनि बे थासारियाव आङो दुखुआव बाहागो लाफादों आरो आं सानो जे भारत स्वाधीनतानि समाव जेरैबायदि सुभाष चन्द्र बस भगत सिं बा महात्मा गान्धीया शहीद जादों बे शहीदफोरनि दिनै थासारिखौ नायोबा गोसोआव दुखु नाङो नाथाय भारत हादोरा दिनै बा भारत राष्ट्रनि साफ्रोमबो नागरिकआ बिथांमोनखौ गोग्गानायनि बा देरहासारनायनि नेरसोन हिसाबै लायो दा बेखायनो आङो दिनैनि समाव जिहेतु जोङो हाथियारनि सोमावसारनायखौ फोजोबफैबाय सान्ति परिबेस बेयाव दिनै फैबाय आरो बे सान्ति आरो गोजोन खौसेथिखौ लानानै बयबो बर' हारिया जेसेबां जोंनि मुंख्लंफोर दङ एबसुनि आन्दलनाव बिएलटिनि आन्दलन एनडिएफबिनि आन्दलन बे मुंख्लंफोरखौ लानानै गोग्गानायनि थुलुंगानि आरो देरहासारनायनि नेरसोन हिसाबै जोङो बिथांमोनखौ गोसोखांनांगोन गोसोआवथ' दुखुआ थागोन नाथाय दुखुखौ जोङो लाबाय थायोब्ला जोंनि इयुननि हाबा मावनो गोनाङा
माब्लाबाबो रोखा जानाय नङा दा बेखायनो भारत हादरा जेरैबायदि शहीदफोरखौ सेबा खालामदों जोङो बर' हारियाबो बड'लेण्ड सोमावसारनायनि गासैबो मुंख्लं आरो शहीदफोरखौ जोङो एखे सेबा खालामगोन आरो बे बिथिङाव एबसुनि सनमान एबसुनि श्रद्धा एबसुनि मान होनाया माब्लाबाबो खम जानाय नङा जों नुबाय दुलाराय बर' मेथाइ खिन्थु दिनैसिम मुंख्लंफोरनि जे लाइफ स्केच बे दिनैसिम माने उन जोलैफ्रा फरायनो मोनाखै बेनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड सोमावसारनायनि जारिमिन मोनसे जोङो सुजुनानै ड्राफ्ट महराव दोनदों आरो बेखौ जोङो मोजाङै थिग खालामबावनांगोन बे मोनसे आरो गुबुन गुबुन जोंनि जेसेबां जिल्ला लेभेलाव दख'रा लेभेलाव जायफोर जोंनि मुंख्लं बिथांमोनखौ आरो मिरु माने आफादाव हाबा मावनानै मुंख्लं जालांबाय बिथांमोननि लाइफ स्केचखौ गुबुन गुबुन समाव दिहुननाय जादों नाथाय मोनसे बिजाबावनो कम्पाइल खालामनानै जिल्ला बा दख'रानि सिङाव बेखौ बानायनाय जायाखै बिनि थाखाय उननि समाव जोङो प्लेनिं लानानै जाहाथे खेबसेयैनो जोंनि मुंख्लंफोरनि हाबा मावनाय बिथांमोननि बिहोमा बिथांमोननि कन्ट्रिबिउसननि सायाव जोंनि स्टुडेन्टसफ्रा जोंनि इयुन जोलैया मिथियो बेखायनो जोङो हाबाफारिखौ लागोन गुबुन आयदायाव बैसागुनि माखासे रायजो राजाफोरा रंजाबाय थानाय समावनो ट्रेक्टर बेलथायनानै माखासे थैनो गोनां जादों लोगोसे माखासेया आघात जादों बिनि सायाव सारा मा बुङो गहपुरनि बिक्रमपुराव जानाय जि जाथाय बे जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो बिनि थाखाय जोङो दुखु फोरमायनाय मोनसे रादाब जोङो एबसुनि जोङो पेडआवनो अफिसियेलि जोङो बेखौ फोरमायदों दा बेखाय बे जाथाया जोंनि थाखाय माने गोसोआव आघात होदों गोसोआव जोंखौ दुखु होदों आरो जोंनि लाइमोन जोंनि सेंग्रा सिख्ला बा बेयाव सानै फरायसा जाय माने ग्रेजुवेसन खालामबाय थादोंमोन बा जाय मेट्रिक होनो गोनांमोन बिथांमोना बेयाव रुंसारि जाबाय जाब्रबथायाव बे जोंनि थाखाय गोबां दुखुनांथाव दा बेखायनो इयुनाव जाहाथे बेबायदि जाथाया जाया जोंनि साफ्रोमबो रायजो राजा बा जोंनि लाइमोनफ्राबो कनसियास जानांगोन आरो बेयाव निस्सय बे माने गारिनि जाय माने सामलायगिरि बिनि गोरोन्थि दङ आरो बे जेरैबायदि जाथाया जाबाय बे जोबोद दुखुनांथाव बेखायनो बे जायफोर मुंख्लं माने रुंसारि जाबाय बिथांमोननि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थायो बेखौ आङो आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों लोगोसे जाब्रबथायाव गोलैनानै हस्पिटालाव थानाय बिथांमोना थाबैनो जाहाथे फाहामथायनि गेजेरजों हामो बिनि थाखायबो आं आनान गसाइनियाव आर'ज गाबदों बिसोरनि न'खरनो राङारि अनसुंथाइ बा देहा फाहामनायाव जिखिनि हेफाजाब नांगौ बिनि थाखाय बिटिआर सरकार मानगोनां शिब प्रमद बर'जों रायज्लायनानै मैया बे सरकारनि गभर्नमेन्टनि EM दावबायसा बर'आ गहपुराव थांनानै थैनाय न'खरनो राङारि अनसुंथाइ आरो जायफोरा हस्पिटालाव दङ बिथांमोननोबो राङारि अनसुंथाइ होनायनि हाबाफारिया मैया जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मिरुनि जोंनि होजोंनि माने बिश्वनाथ जिल्लानि बा दख'रानि जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ खबर लाबाय थादों आरो जोथोन लाबाय थादों इयुननि समाव जोङो जेसेबां हेफाजाब होनांगौ मदद होनांगौ जोंनि फारसेनिफ्राय जों बे हाबाफारिखौ मावफुंगोन COVID-19 गुदि थाखोनि जि फरायसालि बेखौ बन्द' खालामनाय जादों बेनि समाव बिनि सायाव सार सोलोंथाइ बिथिङाव एसे गाज्रि थासारि गोलैगोन नामा आङो खावलायगोन जे थांनाय बोसोरनि जि महामारि COVID-19 बा कर'ना भाइरासमोन बे कर'ना भाइरासआ जेरैबायदि स्प्रिड जादोंमोन आरो फारसेथिं थैनायनि अनजिमायाबो दङमोन दा थांनाय बारनि स्प्रिडनि जि माने थासारि आरो दा जि माने लास्ट 1 उइकनिफ्राय दिल्लीयाव महाराष्ट्रआव बा UPआव बा भारतनि गुबुन गुबुन स्टेट्सआव जेरैबायदि स्प्रिड जादों बे स्प्रिडनि जि माने स्पिड बियो जथेस्थ' माने गोख्रों आरो जोबोद माने फास्ट आरो फारसेथिं थैनायनि रेट अफ डेथआबो बिराद बारा जादों गोबां हस्पिटालाव अक्सिजेन गैया गोबां हस्पिटालाव माने केयार खालामनो हानाय अबस्थायाव गैया आरो बिसनानि माने बेडनि अभाब जादों होननानै मिथिदों दा बेबायदि थासारियाव आङो खावलायगोन बर' हारिनि साफ्रोमबो जोंनि सुबुं नोगोरारि बर' हारिनि साफ्रोमबो कनसियास बेक्तिफ्रा जाहाथे सांग्राङै थायो रैखाथि गोनाङै थायो कम्पालसरि मास्क गाननो होदों बेखौ जोङो बाहायनांगोन फारसेथिं जोङो सेनिटाइज खालामनाय बा साबुनजों आखाइ सुनाय आरो फारसेथिंहाय नोङो ससियेल डिस्टेन्सिं सासेया सासेनिफ्राय गोजानाव थानाय बेखौ जोङो मानिनांगोन आरो जिहेथु सरकारा साफिसियेन्ट जिखिनि इनाफ बेबस्था नांगौ बेखौ खालामनानै होनो हायाखै
आसामाव बिनि अनजिमाया दायो स्ल' मोनसे अबस्थायाव दङ नाथाय बेखौ जोङो प्रेडिक्ट खालामनो हाया जे आसामाव बियो जानाय नङा बा आसामाव स्ल'यैनो थागोन खारन गुबुन गुबुन देशनि माने रायजोनिफ्राय दिनैसिम जोंनि जायगायाव मानसि फैगासिनो दङ आरो बिथांमोना जोंनिनो मानसि दा बिथांमोननि गेजेरजों बे स्पिडआ बारा जानो हायो स्कुल माने लवार प्राइमारि क्लास 1 to 5 बे बन्द होनायनि बाथ्रा बुंदों सिटुवेसनखौ नायनानै क्ल'ज डाउन खालामनाया कम्पालसरि जानो हायो खारन जोंनि उन्दै उन्दै गथ' गथायफोरनि जिउखौ जोङो रैखाथि होनांगोन आरो स्कुल कलेज बन्द खालामनाय बा बेखौ लकडाउन खालामनाय बा क्ल'ज खालामनाय जोंनि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन बा स्टेट गभर्नमेन्टआ बिनि सायाव डिसिसन लागोन आरो हेल्थ डिपार्टमेन्टआ बिनि सायाव स्पेसियेलि मनिटरिं खालामगासिनो दङ दा गासैबो बिथिंखौ नायनानै सरकारा जि डिसिसन लागोन बिनि सायाव जोङो मानिना सोलिनायानो जोंनि जिउनि रैखाथि जागोन आरो बेखौ मानिनानै सोलिनो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो आपिलखौ खालामबाय गोजोन्थों